गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो आंनि एसबी बड' निउज चेनेलनि जानानै आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांनो फिन जासि हरफिनना दिनैनि फुंबिलिनि रादाबखौ आं फरायनो आखायाव लाबाय। आसा खालामो आंनि रादाब फरायनायखौ नोंथाङा जोबजासिम खोनासंगोन। दिनैनि रादाबखौ फरायदों आं मुस्रि फैमा नार्जारि। थांनाय एप्रिल मासनिफ्रायनो मुलुगनि बयनिख्रुइ देरसिन संस्था आमेरिकान FBI आ मुलुगनि सुबुंखौ सांग्रां जानो थाखाय खावलायगासिनो दङ दि थारै सोरबाफोर गावसोरनि मबाइलखौ रेल स्टेशन, एयारपर्ट, शपिं मल बायदिफोराव चार्जिं होनायनि हुदा दंब्ला बेखौ गोख्रै नागारनांगोन। नङाब्ला हेकारफ्रा बे चार्जिंनि गेजेरजोंनो नोंथांनि मबाइलाव थानाय गासै डाटाफोरखौ सेकेन्ड बा मिनिटनि गेजेरावनो लांजोबनो हागौ, जायनि थाखाय मुलुगाव गोबां सुबुंफ्रानो गाव गावनि बेंकनि रांफोरखौ लांजादों आरो लोगोसे मबाइलाव थानाय फट'फोरखौ लांनानै नोंथांखौ ब्लेकमेलिं खालामनायनिबो गोबां एग्जाम्पल दं होनना FBI नि टुइटनि गेजेरजों हमनो हायो। मैया 21 नं सालबारि बियाबनि घरामारा VCDCनि चेयारमेन राजु नार्जारि आरो बिथांनि सानैसो लोगोफ्रा ज' लोगो नांनानै घरामारा VCDCनि UPPLनि आफादगिरि अक्षय बसुमतारी बिथांखौ बुनाया ओनसोलनि सुबुंफोरखौ समखिखांहोयो। बुजानाय UPPLनि आफादगिरि अक्षय बसुमतारी बिथाङा बुंनाय बादिब्ला बावैसो साननि सिगाङाव चेयारमेन बिथांनि भाइरेल भिडिअ ओंखारनायनि अनगायैबो बिथांनि खामानि दामानिफोरखौ गोजोनैनि थाखाय बिथांनि हेंथायै एबसु आरो सालबारि बियाबनि घरामारा VCDCनि प्राइमारि UPPLनि सोद्रोमाफोरा सालबारि UPPL ब्लकजों लोगोसे डिस्ट्रिक्टसिमबो अजद दैथायहरदोंमोन, नाथाय जेबो फिथाय थायासै होनना बिथाङा फोरमायो। नाथाय जोबथायाव बिथाङा गावसो सियारजों बुजानाय बाथ्राखौबो खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायो। अदेबानि बेनि थाखाय बिथाङा आयेननि साखाथियाव थांनाय बाथ्राखौ खौरां बिजोंनि सिगाङाव रोखा रावजों फोरमायो। बेजों लोगोसे बसुमतारी बिथाङा सालबारि बियाबनि घरामारा VCDCनि UPPL हान्जानि सोद्रोमाफोरनि गेजेराव एसेबो गोरोबलायनाय गैया, एक्स वार्कारफोरखौ मान सनमान खालामनाय गैया आरो संबिधान होननायखौनो एसेबो मानिया होननानैबो रोखा रावजों बिथाङा फोरमायो। बावैसो बोसोरनि आगोलनिफ्रायनो साइन्टिस्टफ्रा आलास्का लैथोनिफ्राय 2 माइल गोथौआव मोननाय सनानि दावदैखौ बिजिरनानैबो जेबो बिनि सोमोन्दै रोखा खालामनो हायाखै, जायनि थाखाय मैयाबो बिगियानगिरिफ्रा बुंबावबाय दि जों दासिमबो बेनि मिथिंगायारि सैथोथिखौ हमदां हायाखै। सुलुङाव फोरमायनाय बायदिब्ला बे सनानि दावदैनि गेदेरथिया 10 सेन्टिमिटार। थांनाय बुधबारनि मोनाबिलि समाव गंसे एयार गाल्फ मुंनि हेलिकप्टारआ जाब्रबथाय जानानै दुबाइनि मोनसे रिसर्टनि साखाथियाव थानाय लैथोआव गोग्लैयो। सुलुङाव फोरमायनाय बायदिब्ला बे हेलिकप्टाराव सासे इजिप्टनि आरो सासे साउथ आफ्रिकानि पाइलट दङमोन। बिथांमोना जेब्ला मक्ताम इन्टारनेशनेल एयारपर्टनिफ्राय बिरबोयोमोन, बेवहायनो बे जाथाया जानो मोनो होनना खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायो। बे जाथायाव सासे पाइलटनि गोथै देहाखौ मोनदोंब्लाबो गुबुन सासेखौ मोननो नागिरगासिनो दं होनना सुलुङाव फोरमायबावो। मैया 11 रिंगायाव मरक्क'आव 6.8 गोख्रैथिजों गिलु बालु बांग्रिं मावनाय जालाङो। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला मरक्क'आव बांग्रिं जागोनखौ सानथामनि सिगांनिफ्रायनो हाइ एलार्ट होखादोंमोन। मख'थावना दि दिनैसिम बे जाब्रबथायाव 1305 सुबुंनि थैनायजों लोगोसे 1832 सुबुंनि जखम जानाय बाथ्राखौ सुलुङाव फोरमायो। नाथाय रादाब खोनासंगिरि नोंथांमोन, बे जाब्रबथायाव गंसे मस्जिदआ मुलुगनि गासै सुबुंफोरखौ सोमोनांहोदों आरो बे मस्जिदानो जादों कुतुबिया मस्जिद, जाय मस्जिदखौ 1000 बोसोरनि सिगाङावनो बानायनाय जादोंमोन। थामहिनबा 1158 मायथाइयावनो बे मस्जिदखौ बानायदोंमोन। नाथाय बे मस्जिदनि साखाथियाव बेसेबांबा बिल्डिंफ्रा बायफ्लेलांब्लाबो बे मस्जिदआ गोग्लैयैखौ लानानै बेयो आल्लाहनिनो माया होनाबो हादरनि गोबां सुबुंफ्रा सावरायनायखौ खौरां बिजोंनि गेजेरजों नुनो मोनो। मोनसे दुखुनांथाव रादाब। मैया राज्यसभानि बारग' MP आरो आथिखालनि मन्त्रि लोगोसे भारतनि थुनलाइ बान्था मोनगिरि उर्खाव ब्रह्मनि बिफा हरेश्वर ब्रह्म बिथाङा 90 बोसोर बैसोनि देवनाखौ बारनो हायाखैसै। थामहिनबा बिथाङा मैया थैबाय। थैनाय समाव बिथांखौ फिसाज्लानि जानानै बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारि, नेहाथारि खनीन्द्र बसुमतारी बिथांमोना खौरां लाहोयो होनना समाजारि बिजोंनि गेजेरजों मोनथिनो मोनो। रादाब खोनासंगिरि नोंथांमोन, दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथाङा आंनि रादाबखौ अननानै खोनासंनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांनो फिन जासि हरफिननानै आंनि रादाबखौ नोंथाङा दिनैसो खोनासंदोंब्ला अननानै आंनि बे एसबी बड' निउजखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अननानै साबस्क्राइब आरो रादाबखौ मोजां मोनोब्ला लाइक आरो शेयार खालामनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों।